जेराव फैदोंसै दा सरलपारा लास्ट सरलपारायाव आलासि जानानै ओंखाम जाखांनानै एसे ओरै लामाथिं बेरायदों आरो जों लोगोआव साहिलबो दंखायो नै साहिलजों आंजों फुङावनो फैदों आरो जों दा गोसोआव ओमफ्राय लामाया ओरैबायदि गाज्रि दा सरलपारायाव मानसिफ्रा बोरै फैयोथाय सरलपारायाव नायनानै लामाखौ माबायदि अबस्था ओरैनो लामाया सरलपारानि लामाया बिसिबां गाज्रि दैसिमनिफ्रायनो सरलपारासिम गाज्रि लामाया दा कलेजजों थांसै जोंहा मोजां जायोसो ओरैबायदि गाज्रि लामाया सरलपारायाव ओरै थाङोथाय मानसिफ्रा जों गोदो थांबा लामाया एसे मोजांबावसोमोन आरो नै दा गाज्रि जाथारबाय लामाया नायनो ना नायनोबा सरलपारायाव सानाय ना मा मडेलनि ना सादों नेटानो जोबनानैसो दङ ओमफ्राय नै दैयाव बारनानै नेटा सिदों जायो बिराद ना मोनोमोन जाहैदों माने दै देरनानै दैयाव बारसायदों नालाय ओमफ्राय जोबो जाहैदों नेटानो जों जायनाव आलासि जाफैदों जाहोनाय आरो बे बान्दोआ बे दैयाबो सरलपारानिफ्राय गावस्राबोखानाय जाहैदों नालाय फिसा ड्रेनजों फैनाय जाहैदों बे दैया